खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया गिबि निउसआव दङ बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर आरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि फैलाजे बरगयारिया 33 नं ननै सेरफां ब्लक इउपिपिएलनि गिबि जख'न्थाइ सावराय जथुमायाव बाहागो लानानै बेरफुसार बिबुंथि लाखियो। दिल्लीनि निटकन प्राइवेट लिमिटेडआ बिटिसिनि गोजाम सरकारनि जाख्ल'नायनि अडिट रिपर्ट होनायनि उनाव गाबोन समफोरनो हाग्रामा महिलारिया हमजानो हागौ होनना फैलाजे बरगयारि बिथाङा बुंथियो। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियाव गुलि गावलायनाय जाथाय थांनाय हरनि समाव सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि मिथामाव सासे सना फालांगिरिखौ गुलि गावनाय जाथाय सोमजिदों। निबास कर्माकर मुंनि सासे सुबुंखौ सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावो। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे स्कुटियाव साथाम दुथांफोरा गाखोना फैदोंमोन। निबास कर्माकरा गावनि न' फारसे थांबाय थानाय समावनो दुथांफोरा गुलि गावनायाव आगदा आखायाव जखम जायो। बे जाथायनि उनाव निबास कर्माकरखौ जखम जानाय हालोदाव देहा फाहामसालियाव लाङो आरो दायो बिथाङा अलखदनिफ्राय बारग'बाय होनना देहा फाहामगिरिया बुंथियो। पुलिसआ बे जाथायनि दायनिगिरि एबा गुलि गावग्राफोरखौ दाखाथिनि सन्देह खालामो आरो बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय। दिनै भारतनि 74थि सुबुंखान्थि सानावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीआव सुबुंखान्थि सान फालिनायाव बाहागो लानानै BTR गोरोबथानि मोननै दफा आरो एबसुनि मोनसे गोलाव समनि दाबिखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोसावो। BTR गोरोबथानि दफा नं 3.1 नि बादियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 60 गामिफोरा BTR आव दाजाबदेरनाय जासिगोन। लोगोसे BTR गोरोबथानि गुबुन मोनसे दफा बादियै बड'लेण्ड दाबिनायाव मुंख्लं जानाय 2001 नखरनो गाबोन 5 लाख राङै होनो थिरांथा लानाय जादों। बेजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फोसावनाय जासिगोन होननानै फोसावना होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दिनै भारतनि गोथार सानावनो बर'फोरनि थाखाय गोजोनथाव रादाब फोसावनायखौ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बर' रायजो राजा आरो एबसुनि जानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मन्थ्रि इउजि ब्रह्म आरो मन्थ्रि पीयूष हाजरिकानिसिम साबायखर बावहरो। আৰু শান্তিৰ ব্যৱস্থাত বড়োলেণ্ডত আমি আৰম্ভ কৰা চুক্তিয়ে এক মাইলৰ খুঁটিত আমি স্বাক্ষৰ কৰা চুক্তি এক মাইলৰ খুঁটিত পৰিণত হৈছে। তিৰংগ পতাকাৰ তলত থিয় হৈ আমি বড়ো চুক্তিত ঘোষণা কৰা বা বড়ো চুক্তিত স্বাক্ষৰিত কৰা আৰু এক প্ৰতিশ্ৰুতি আমি পালন কৰিব খুজিছোঁ। আমি সংকল্প লৈছিলোঁ যে BTR বা বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল ৰিজনেল কাউন্সিলৰ সীমা আমি গহপুৰলৈকে বৃদ্ধি কৰিম। সমস্ত সীমা নহয়, নিৰ্দিষ্ট গাঁও য'ত বড়ো লোকসকল 100% বাস কৰে সেই গাঁওসমূহ আমি BTRৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিম। সেই পদক্ষেপৰ অংশ হিচাপে ঢেকিয়াজুলি, চতিয়া, বিশ্বনাথ, বিহালী আৰু গহপুৰত 80%তকৈও বেছি বড়ো লোক বাস কৰা 43খন ৰাজহ গাঁও আৰু 17খন বনগাঁৱক আমি BTRৰ লগত সন্নিৱিষ্ট কৰাৰ সিদ্ধান্ত আমি আজিৰ এই পবিত্ৰ দিনতে আমি ঘোষণা কৰিছোঁ। ইয়াৰ সমান্তৰালভাৱে 2020 চনৰ জানুৱাৰীত সম্পাদিত বড়ো চুক্তিৰ আন এক দফা অনুসৰি বড়োলেণ্ড আন্দোলনত নিহত 2001 গৰাকী শ্বহীদক অহাকালি 5 লাখ টকালৈকে আগবঢ়োৱাৰ আমি যি সিদ্ধান্ত লৈছোঁ সেই সিদ্ধান্ত আপোনালোকৰ মাজত প্ৰকাশ কৰিবলৈ পাই মই অত্যন্ত আনন্দিত হৈছোঁ। অহা সময়ত এই তালিকাৰ পৰিসৰ আৰু বৃদ্ধি পাব আৰু সেই তালিকাৰ বৃদ্ধি পোৱাৰ লগে লগে শ্বহীদসকলেও নিশ্চয় তেওঁলোকৰ অলপ হ'লেও তেওঁলোকৰ প্ৰতি আমি শ্ৰদ্ধা আগবঢ়োৱা হ'ব। ইয়াৰ লগতে অহা 31 মাৰ্চৰ দিনটো বডোফা উপেন্দ্ৰনাথ বৰ্মৰ জন্ম দিৱসৰ দিনটোক আমি ছাত্ৰ দিৱস হিচাপে পালন কৰাৰ সিদ্ধান্ত ঘোষণা কৰিছোঁ। শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ, আজিৰ দিনটোত গণৰাজ্য দিৱসৰ লগত সংগতি